बिमानि फिसाइ बिलाइ सानजौफुआलाय हर गेजेरखौलाय मा बुंनो बिजिनि बिमा अनेक बानायलै नोंसोरो जालाय नोंसिना बाय खानायालाय मानो बिमानि खाथाखौ जानांगौ एख' गैया फाग्ला जोंनिफ्राय सोंनानै ला नांगौब्ला दख'नायालाय मानो टेपखौ जालायखो बिलाय बै खुदिया सोबग्राखौलाय मा बुंनो सोबलुर बुंसै सोबलुर आउट मा आउट बिलाय मा आउट रान आउट ना स्टाम्प आउट नोंनि न'आव फैयाखैब्रा आं मास्टार नोंलाय बेसे गोरों नों बेसेबां गोरों नों बेसे गोरों मेंब्रां जानो हागौ मोखां आङा आंनि फिल्टार नि दै बायदि साफा गोसोआ खेबसे नुजेननायावनो मोजां मोनबाय आं नोंनि बे समायना महरखौ बाजै आंनो मोनसे बाथ्रा खोन्थानो आं दासिमबो बुजिनानै मोनाखै मा बे सिख्लाफोरा दि थार मोजां मोननो नागिरबाय थायो बिसोर आंखौ दासिमबो मानो नुवाखै काश्मीरनि बिबार बायदि नोंनि गार' खावलाया मौसम बड़ा आशिकाना है अब तेरे इश्क में डूब जाना है Yeah!